जोंहा इपिपिएलनि दिनै जोबोद रंजानाय दिन जोंहा जिथि गायसननाय सान दिनै जों फालिगासिनो दं दतमायाव। दिनैनिफ्राय 10 बोसोर सिगां 5 आगस्टआवहाय नैबे दतमानि थुलुंगाफुरियावनो जोंनि इपिपिएल हान्जाया जोनोम मोन्दोंमोन। जोनोम मोननानै दिनै जोङो 10 बोसोर जोङो दावबायबोबाय। 10 बोसोराव जोङो थांनाय 4 बोसोर बिटिआरनि सरकार सामलायनायनि बिबानखौबो जों रुजुनबाय। बिबान रुजुननानै जोंनि ओनसोलाव जोङो गोजोन गायसनबाय। बयनोबो न्याय होनो जों नाजाबाय आरो जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जों जोबोद अहरह नाजाबोबाय। दिनैनि बे गोथार सानाव जोंनि इपिपिएलनि साफ्रोमबो मावथिफारिया बिथांमोननिसिम, जोंनि दैदेनगिरिफोरनिसिम, जोंखौ अनग्रा रायजो राजाफोरनिसिम, जोंखौ हेफाजाब होग्रा रायजो राजाफोरनिसिम आरो बयबो बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। जोंथ' बिसायख'थिनि थाखाय जेब्लायबो साखाफारा। जों बिसायख'थि फैबासो साखाफारा जायो बेबायदि नङा। जों सानफ्रोमबो जिहेतु रायजोनि गेजेरावनो थायो, रायजोखौ सिबिबाय थायो, रायजोनि अननायजों जों जेब्लायबो हाबाफारिफोर मावबाय थायो। गतिके जोंना बिसायख'थि फैबा बेबायदि स्पेसियेल जेबो प्रिपेरेसननि दरकार जाया। जेब्लानि बिसायख'थि फैगोन होनबानो जोङो गेलेगोन आरो ग्रोम देरहाजोबगोन जों। जेब्लानाखि बिसायख'थिखौ फोसावगोन, इलेक्सन कमिसना जेब्लानाखि बिसायख'थिनि दिन थारिखखौ फोसावगोन, अब्लानो जों बिजाथिफोरखौबो फोसावगोन। जोंनि भारतीय संबिजितनि सिङाव भारतनि जे संबिजितनि बिजाब दं बेखौ आं जोबोद फरायबाय। फरायनानै दिनैसिमबो आं नुवाखै जे सोरखौहाय सेथि थाखोनि नोगोरारि आरो सोरखौ नैथि थाखोनि नोगोरारि। जोंनि संबिजितनि सिङावथ' बे लिरनाय गैया, सेथि नोगोरारि आरो नैथि नोगोरारि होननाय जेरावबो लिरनाय गैया। जोंनि बिटिआरआबो जिहेतु संबिजितजोंनो सोलियो, संबिजितनि 6थि फारिलाइनि सिङाव सोलियो। गतिके बेयाव सोरखौहाय सेथि नोगोरारि आरो नैथि नोगोरारि होननाय दं? रावबो नैथिबो नङा, रावबो सेथिबो नङा, बयबो समान। जोंनि संबिजितनि 14 नं दफायाव फान्डामेन्टेल राइट, गुदि मोन्थाइ बाव लिरनाय दङ। बे गुदि मोन्थायाव मख'दों जे बयनोबो इकुवेल राइट्स एन्ड इकुवेल अपरचुनिटिस। रावबो उन्दै नङा, रावबो गिदिर नङा, बयबो इकुवेल होननानैसो संबिजिताव लिरनाय दं होननानै आं फरायदों। बिथाङा आरो फरायबाय दं जे बिजेपि दोलोनिफ्राय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 शेड्युल बे मोननै फारागथिनि मोनसे कुइसन बिथाङा सोंखांदों रायजोफोरनि सिगाङाव फोरमायदों जे बेयाव माबोरै मोननै माबाया 6 शेड्युल आरो ट्राइबेल बेल ब्लक मोननै माबाया बोरै थाखो बे खोथाखौ बिथाङा फोरमायदों। दा जोंहा दिलीप शइकिया बिथाङा सासे बहुद सिनियर लिडार। बिथाङा भारतीय जनता पार्टीनि आसाम रायजोनि आफादगिरि। जोंनिबो बियो दैदेनगिरि। जों जोबोद मान होयो। जोङो बिथांखौ जोबोद अनोबो। अननायखायनो जोङो थांनाय बिसायख'थियाव जोबोद खस्थ' खालामनानै बिथांखौ जों देरहाहोदों। जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव गोबां मिजिं दं, गोबां सिमां दं, जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय माबा मोनसे मावनानै होगोन होननानै। पार्लामेन्टआव थांनानै बिथाङा गावनि आवाजखौ दैखांहैगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। नाथाय दिनै बिथाङा बे 6 शेड्युल आरो बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा मख'नानै मोनसे नङा मोनसेखौ बोखारगोन होननानै जे बुंदों। दा बे बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शेड्युल बे मोननैबो जोङो उदांस्रिनि साननिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे आयेन। जे बेल्ट एन्ड ब्लक, प्रटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लकआ 1866 मायथाइनि जे हानि आयेन दङ, हाखौ सामलायनो थाखाय जे आयेन बानायदोंमोन 1886आव ब्रिटिशनि समाव। बे समनिफ्रायनो फैनानै 1947 मायथाइयाव प्रटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लकखौ सोरजिनाय जादोंमोन मोनसे थांखि लानानै। दा 1947 मायथाइयाव जायफोर दैदेनगिरिफ्रा बेखौ नांगौ होननानै गायसनदोंमोन, नांगौ होननानै बेखौहाय इमप्लिमेन्ट खालामदोंमोन आरो 6 शेड्युलखौबो बै समावनो इमप्लिमेन्ट खालामदोंमोन। बे इमप्लिमेन्ट खालामग्राफ्रा गोरोन्थिमोन होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। आरो 2003 मायथाइयाव जेब्लानाखि बिटिसिखौहाय जागायनाय जादोंमोन, बिटिसिखौ सोरजिनाय जादोंमोन, बे समावथ' गोरों गोराफ्रा गासिखौबो स्टाडि खालामजोबखानानै मोनसे जायगायावनो 6 शेड्युल आरो मोनसे जायगायावनो प्रटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लक सोलियोना सोलिया बे गासैखौबो सानजोबनानैसो बे बिटिसिखौ सोरजिदों बा बिटिआरखौ सोरजिदों 2020 मायथाइयाव। गतिके बिथाङा गावखौनो बहुद गोरोंद्राय साजायनो थांनानै गावखौनो जाद्रायाखसै नामा होननानैसो प्रमान होनाय बायदि मोनसे नुनो मोनदों आङो। बिथांखौ खावलायदों जाहाथे बिथाङा आयेनखौ जाहाथे मोजाङै फरायबावो आरो बिथाङा हारसिङै जेखौबो सोलायनो हाया बे जिनिसखौ बिथाङा बजबनानै लानाया मोजां। नङाबा जोंनि रायजोफोरनि गेजेराव मोनसे कनफिउजन, मोनसे केअस,
मोनसे गावजों गाव भुल बुजाबुजि सोमजिगोन। बेखायनो दिलीप सयखिया बिथांखौ आङो मोजाङै सानफिननानै नायनो थाखाय खावलायदों। फैयोब्ला बयबो रायजोनि गेजेराव थांगोन, रायजोनि गोसोखौ देरहानो सेस्था खालामगोन आरो बिसायख'थि फैयोब्ला जिहेथु नोंथांमोननि खौरां बिजोंनि सोंनायाबो बारा जालाङो, सोंनायनि फिननाय होनायाव हयथ' बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय। दा बेबायदि बुंनाया बयबो बुंगोन, खिन्थु जों बुंनाय समावहाय जाहाथे रायजो राजाफोरनि गेजेराव जेबो गोहोम गोग्लैहैया, गाज्रि मोनसे थासारि सोमजिया, जोङो बेखौ बयबो दैदेनगिरिफ्रा गोसोआव लानाया मोजां। बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे इउपिपिएलआ जयै फैयोब्ला जों गोरोबनायाव दङ, नाथाय बिथांमोना बे गोरोबनायनि सिगांनो मैयायो मोनसे टिकेट डिक्लेयार खालामबाय 22था। बे बेलायाव मा बुङो? होमब्ला नोंथांमोना सानदो हाग्रामा महिलारि सारा फारसेथिंजाय गोरोबनायनि बिबुंथि बुङो आरो गोरोबनायनि सावरायनायनि सिगांनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे खावलायदों जे इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जानांगौ होननानै, बे जिनिसखौ बिथाङा जोगारनानै मैया जे बिजाथि फोसावबाय, बेयावनो बुजियो जे हाग्रामा महिलारि सारा खौसेथिनि थाखाय माब्लाबाबो हाबा मावा। जोङो 25निफ्राय 35 मासि जोङो दखल खालामनो हागोन होननानै जोङो बिराद बिसासि। 40था बिजाबावबो जों 40था बिजाबावबो गेलेगोन।